परबतजरा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव आइटिआइखौ दिनै बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गोसो गुदुं लाइमोनफोरा बे आइटिआइआव फोरोंथाय लागासिनो दं। दासिमाव फिटार, इलेक्ट्रिशियान आरो मासन बे मोनथाम आयदानि सायाव सोलोंथायखौ होगासिनो दं होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों खोनासंनानै लानि। बिटिआरआव गासै गंस्नि आइटिआइ सोलिगासिनो दङमोन। बिसोरनि थासारिया बारा मोजां नङा, नाथाय सोलिगासिनो दङमोन। दा बेजों लोगोसे आरोबाव गंब्रै आइटिआइ गोदानै स्टार्ट जासिगोन। बिनि फरायसाफोरनिबो एडमिसना अलरेडि जाखाबाय। दा बे आइटिआइफ्राव गंफ्रोमबो गोदान आइटिआइआव सा 64 फरायसाया सोलोंथाइ लानो हागोन आरो मोनथाम ट्रेड बेवहाय स्टार्ट खालामनाय जादों। दा बे हिसाबै बे आइटिआइफ्राव जायफोर फरायनो फैगोन एबा ट्रेनिं लानो फैगोन बिथांमोना गुबुन गुबुन नेशनेल माल्टिनेशनेल कम्पानिफ्राव साखरि मोनगोन। आरो दायो जोङो गुबुन कम्पानिफोरजों सावरायगासिनो दङ। जायफोर आइटिआइनि डिप्ल'मा बा कर्सखौ लागोन बिथांमोना जाहाथे बेवहायनो प्लेसमेन्टखौ मोननो हायो एबा बिथांमोना खामानिखौ मोननो हायो। बेनि थाखाय कम्पानिफोरजोंबो जोङो MOU खालामगासिनो दङ। दा बिनिखायनो आङो खावलायदों जायफोर मेट्रिक पास जानानै एबा हायार सेकेन्डारि पास जानानै एबा फेल जानानै ओरैनो दङ बिसोरो आइटिआइआव फैनांगो, एडमिसन लानांगो आरो लोगोसे स्किल ट्रेनिं लानांगो। खारन आनस्किल लेबार हिसाबै जिखिनि खामायनो हायो, स्किल जायोबा ट्रेनिं लायोबा कर्स लायोबा अब्ला बियो डाबल खामायनो हायो आरो बियो पारमानेन्ट नेचारनि माखासे खामानिफोरखौ मोननो हायो। ओंखायनो दायो मुलुगाव गोबां बेबायदि टेकनिकेल मानसिफोरनि गोनांथि जादों, जोंनि ओनसोलावबो गोनांथि जादों। दा ओंखायनो आङो लाइमोनफोरखौ खावलायगोन, जोंनि फरायसुलिफोरखौ खावलायगोन जे जायफोरानोखि BA MA फरायनो गोसो गैया बिथांमोना थाबैनो आइटिआइ बा जायखिजाया भकेसनेल ट्रेनिङाव बिथांमोना नाम लिरनांगौ आरो बेखौ ट्रेनिंखौ लानांगौ आं खावलायो। 6.3 दफाजोंहाय बिटिआरनि स्कुलफ्रा फरायसालियाव बेखौ मा बुङो? 6.3 दफानि थाखाय आसाम सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो दङ आरो कलेजफ्रा माखासे कलेज गंजि कलेजा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ। बिनि उनाव हायार सेकेन्डारि, बिनि उनाव हाइ स्कुल, बिनि उनाव गासैबो फरायसालिफोरखौ जेसेबां निट बेसआव गोनांथि दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रसेसा सोलिगासिनो दङ। परबतजरा साब डिभिजननि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोजोनथाव खौरां। काजिगावआव आरोबाव जे आइटिआइ गोदानै गिबियाव दिनै मोनथाम ट्रेड आरम्भ खालामजेननाय जादों। बेवहाय फिटार दङ, राजमिस्ट्रि दङ आरो मोनसे जाबाय इलेक्ट्रिशियान। बाखि माखासेबो सोसनबाय थानाय जादों। बेहाय बाहागो लाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। रायजो राजाफ्रा खोब मोजां बयबो मदद होदों आरो आं मिजिंथिदों बे अनुष्ठाना मोजाङै जाफुंसारगोन आरो जोंनि आफा रायजो गावनि गथ'फोरखौ बेवहाय ट्रेनिं लानो थाखाय दैथायहरगोन आरो बे अनुष्ठाननि गेजेरजों गाव थांनानै थानो हानायनि जि लामा बेखौ निश्चय मोननो हागोन। मिस्ट्रि खालामनो थाखाय बेवहाय ट्रेनिंनि गेजेरजों रोंगोन, इलेक्ट्रिकेल गियान मोननो थाखाय बे ट्रेनिंनि गेजेरजों मिथिगोन, मटर मेकानिक्स बेवहाय सोलोंनो हागोन। बे बायदिसिना ट्रेडखौ बिनि गियानखौ लानानै गावनो गाव थांनानै थानायनि हाबाफारि मोननाय जादों। खोब गोजोननाय मोनदों आरो बिटिआर सरकारा बे बागै बांसिन गुरुत्व होनानै खामानिखौ मावबाय थानाय जादों। बिटिसिनि सिङाव गासै गेजेराव 7 फांसनिं जाबाय आरो आरो गुबैयै थांगासिनो दङ। गासै हाबाफारि रायजो राजा जाहाथे मदद होयो, गोजोनखौ जों बयबो हमथानानै लाखिनांगोन। खालि आंनि दायित्व नङा, नोंनिल' दायित्व नङा, गोजोनखौ हमथानांगोन आरो सरकारखौ खामानि मावनोबो सुजुग होनांगोन आरो सरकारखौबो मदद होनांगोन। सरकारा बेबायदिनो रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन।